हेल'जिन बायदि गोजों सान्दुंखौ नेवसिनानै फिल्डआव बेसेबांबा ब्रां ब्रां सान्दुंआव फिल्डनि डिउटि एबा खामानि मावै मावै गन्थं मोखां खामलाबजोबनानै गोजा गोसोम सोमखे जालांजोब्बाय। बेनिखायनो गुगोलाव सार्च खालामबाय सानस्क्रिन आरो नुनाय बायदियाव नैबेखौनो मोजांसिन साबसिन बायदि नुनानै अर्डार खालामबाय। बेनो जाहैदों .NK नि सानस्क्रिन आरो साननै उनाव नैबे अर्डारा सफैबायबो। नाथाय दुगैग्राबा बेखौ माबोरै टेस्ट खालामनो? फटाफटनो देसि स्टाइलाव दुगैना लाग्रोनोसै। दुगैखांबाय नालाय ट्राइ एन्ड टेस्ट खालामनायनि सम फैबाय। ट्राइ खालामनानै नायनोसै। लागायखांनानै बेसेबांबा थान्दा गुसु मोनलायबाय आरोना। बेखौ लागायै लागायैनो नैबे 10-12 दिनसो आं बिदि सान्दुङाव बेरायगासिनो दं आरोना। आरो दासान्दि आं सान्दुंखौ जेबो गिया। बेयो जेबो स्पन्सर भिडिअ नङा। बेयो थारैनो मोजां होननानै आं गावनि एक्सपिरियेन्सजोंसो बुंदों। नोंथांमोनाबो बायनानै ट्राइ खालामजायो।